नै जोंहा दिनै मामानि दालिखौ संदों मामानि दालि माने मामा हेमन्त बिश्व शर्मा होनाय दालिखौ दिनै फार्स्ट टाइम संदों आरो ओमफ्राय नै इथिंजाय फान्थाव सावदों मुथुआ खामफ्लोजोब्बाय फान्थाव मोनवाइनोसो नायाबा आं हाननाय बायदिनो फाइनालि जाहा मुथा नै मुला बिबारखौ माबोरै हायो वाव very nice very tasty very sweet very lovely wow beautiful wonderful very good huh? very good very tasty tasty जाबाय नामा very tasty हानायावनो tasty नुखाबाय नालाय नै जागायफिनबाय आं भिडिअखौ बिराद मोजां जामारदों जों खामानि देहाय आंजि सुना हाय फिसा नामा पियास माबा फिसा हाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि देरसिन खुंथाय इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय बोथोरा ओरैबादि थान्दा ओरैबादि मिहिर गुसु ओमफ्राय दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने जोंहानाव आलासि बुरजा फैगोन आरो आलासिफोरालाय दंफायो खायसे दंफायनाया आरो फैबावगोन आलासिफोर ओमफ्राय दिनै आरो जोंहा माबानि मामा होनाय 10,000नि चेकआ बेखौबो रानगोन बेफोरखौबो एसे भिडिअ बानायलांगोन दिनैनि दिनाव मा जालाङा भिडिअ बानायलांबाय थागोन आरो जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय बिसोर दुब्लियाव लांबाय थानाय बाहेराव गैया नायाखैना नोंसोर अबे गावनाय नंगौना नङा गावनाय नङा दा गावनाय मोखाङाव गावनाय बिदि मोखाङाव गावनाय नङा दा इले बेखौनो माबायोमोन मोनसे दंबावोमोन गावनि नै आलासिफोरनो थिनानै दोननाय खुमब्रायासो मोसौआसो मोनजानोसै सेस बेखौनो जमा जानोसै होननानै बुंनानै दोनबाय थाबा गैला जमा जानो नेनायावनो सेस जोंनोसो जानो हरखादोंमोनबा मा हादोंनाय बे गोबावद्रायबा दाखालि न'निखौ फानजोबना लाबाय आं दा खुमब्रायानो गैला न'नियाबो मोनजाला मालायाबो मोनजाला सेस गैला श्रियास ओइ गैला जोंना खुमब्रा जानो नागिरनाया गैला गोथावसो जायो इदिया खैसिब गोथावसो जायो जाजाला हायो हामा जाबाय जाजाला टेस्ट गैला माला जागोनहाय खुमब्राया सिथासे हरनोसै होनखालायबाय जमा लाबोदोंमोन ना जोङो एसाबो दाबो हरासै माथोसो सानलायलायसिगोन दां गैला खुमब्रा माइ थानाया नायनि माबा थफ्लासोना थफ्लाबाबो नायनोसै नाय ना लायनाया मोनफैबाय बाजारनि जिनिस होनाया थान्दा बोथोरनि गुदुं ओरै बोब्रा ओरै नार फैदो Happy New Year. Ada mun fede. Fai. Sir dong. David. Mbak ma bela sing ciela. Mana fese? Umaya gobay थायोनो न'आव मोनग्रा गैया नानि
Ăn hot. Ai áo thì chứ. Nè vì cứ chặt. Chính là khéo trong khay chính khay nó rồi. Ê, đi đi, xin lại. Amai. Amai ăn đấy nè. Đi hả lại. Đi chỗ này. Anh xin lại đi. Pe, jauh se. Jauh istirahat za. Thank you. Deh. Deh, repeat deh. Oni syukurkan. Deh. Sudah. Ada ronit. Repeat apa? Angkel. Apa sana? Uncle. Deh, tadi kesuran. Matur gakhirबो. Amayaबो सानो ना? Sana. Hukum dia. आलासिनि ओंखामानो रेडि जाहांबाय जोंहा आइटेम्सफोरखौनो होजोबाखै माथो ना आंनि फालायाव गोलैदों ना राननाय औ गोरोबनाथ' हायो माबायदि हायदों इखौ खिथाबानो Sangat leh. राजा जाबाय थानाय फैनायमोन खुगासो मोनो होननानै माहाय माय सोला जायो हाबालाय माबोरै जादों आदा माबोरै जादों माबोरै जादों गोथाव संख्रिया ओइथिसो दोनहैबाय नामा संग्रा खावग्राफोरा दासो मोनजाबाय भिडिअखौनो लानो बावनानै दंमोन गोथाव ना रायजोफोर नोंसोर संनाया Beramur janane. Beramur juga di sini kalau hayar bikin. Mohon guys, kami deh. Ada juga 10,000 nih cek lainnya cek lainnya sudah jumpai no kang bangga kelas ada mana itu kelas rumah tuh karon tuh di gari kubur bunyi handa semar jago मोनबाय बोरै बोरै नायनि सेटखौ मा खालामगोन बा बिदिनो बानायनोसै माइनि माबा लादों नालाय पदमि ब्रह्म दे $10,000 ना मा खालामगोन दे बुंदो र' बेयाव दसा मा खालामगोन दाउ लागोन दे सोर सोर मोनखो अनजिमा बर'
नै 10,000 फाइनालि 10,000 खौ मोनमारबाय नै बिराद मोजां मोनदों गोसोआव गोजोननाय मोनदों नामा थिग दं ना गैया नाय नामा थिग दंना गैया रोंलायनांगौ अनजिमाफोरा थिगानो दङ 10,000 रुपि अनलि दंथ'लाय नै लानोसै होमबा जोंना साइना होनांला नेनानै मोनासैबा रिजु थानायाव मा टेनसन लादो बैनि माबायावलाय नै जों दायो कपाटियाव स्टेट बेंक अफ इन्डियायाव थांगासिनो दङ 10,000 चेकखौ सिमफायनो थाखाय दा बेंकआव जोंथ' सानदों मा बिराद भिर जागोन बायदि मोनदों आरो नायनोसै अब्लाबो थांनानै जमाल'सो होनांगौथ' जमा होना फैनोसै फैसाया माला हाबो हाबा मालाय हारसिं हाबबाय थायो सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 चेकखौ सिमफायनो फैदों आरो ना ओरैबायदि मानसिखा ओइ जाबाय नोंसिनिया जाबाय जाबाय हाय मा समाव फैनाय दहायनो खैथायाव 12थासो जादोंमोनदां दाना खैथा जाखो दासो 12ता जादों समा 11ता दे नै जोंहाबो फैदों नै फैसा लांनो फैग्राफोरा जाबाय दा नोंसिना बेखौनो फन खालामहरनांसिगोन र' ha oh udah